हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ CTET ओंखारदों थ' नोंथांमोना होनो हासिगोन थ' बे जाबाय डिसेम्बर 16 निफ्राय जागोन आरो 13 जानुवारिसिम थागोन थ' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एप्लाइ खालामनायनि डेटआ जाहैबाय 20 सेप्टेम्बरनिफ्राय जागायगोन आरो लास्ट डेटआ 19 अक्ट'बरसिम थागोन आरो बेनो जाबाय एलपि स्कुल इउपि स्कुलाव नोंथांमोना होनो हागोन जायफ्रा एचएस आरो ग्रेजुवेट जादों बेनिफ्राय डिप्ल'मा नांगौना नाङा नोंथांमोना जोबनायथिं नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आसा खालामो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लागोन नाथाय लोगोफोर आं रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नायदो अब्लासो बुजिगोन नालाय थ' खायसे भिडिअ नायजोबा डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो थ' नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायजोबदो अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दा बे जाबाय सेन्ट्रेल टेट लोगोफोर जेरै आसाम टेट बादि थायो थ' बेनिफ्राय देरसिन बेनो जाबाय सेन्ट्रेल टेट आरो बेयावबो क्लासआ थागोन एलपि स्कुला 1 निफ्राय 5 सिम आरो एमइ स्कुला जाबाय 6 निफ्राय 8 सिम थायो स' बिदिब्ला जों थांसै अफिसियेल मोनसे सर्ट नटिफिकेसन ओंखारग्रोबाय बेनिफ्राय फुल अफिसियेल नटिफिकेसन आपल'ड जाथ'वाखै जेब्ला जागोन नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डिसक्रिपसनाव डाउनल'ड खालामनानै लानो हागोन दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल वेबसाइट पेज दा बेयाव फैदो नोंथांमोना सेन्ट्रेल टिचार एलिजिबिलिटि टेस्ट थ' बे जाबाय CTET आरो लोगोफोर सेन्ट्रेलनि थ' नोंथांमोना मिथिखागौ CBSE होननानै दा बेयाव टेट एग्जाम जायो आरो बे एग्जामा अनलाइनसो जायो लोगोफोर नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन आरो लेंगुवेजेसा थायो गासै 20 थ' नोंथांमोना 20 लेंगुवेजनि गेजेराव एग्जाम होनांगौ जायो दा बिदिब्ला जों थांसै फैदो मोनसे अफिसियेल सर्ट नटिफिकेसन नायग्रोनोसै बेनिफ्राय जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन सफैगोन अब्ला नोंथांमोना नायनानै गासैखौबो बुजिनो हागोन दा नायदो लोगोफोर बे जाबाय फ्रेश रिलिज दा बेयाव फैदों आपडेटआ 18 नि दा नोंथांमोना नायदो बे एग्जामा कम्पिउटाराव जायो अनलाइन लोगोफोर आरो नोंथांमोना नायदो नै थ' बे एग्जामा जागोन थ' नोंथांमोना मिथिखाबाय बेनो जाबाय 16 डिसेम्बरनिफ्राय जागोन बेनिफ्राय 13 जानुवारिसिम थाहैगोन थ' नोंथांमोना एग्जामखौ अनलाइन होनांगोन बेनिफ्राय 20 लेंगुवेजेसाव थागोन बे एग्जामनि लेंगुवेजआ थ' नोंथांमोना बेखौ उनाव मिथिगोन मा लेंगुवेजजों होनो हागोन जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन सफैगोन बेनिफ्राय नायदो नै बेयाव माखासे फिस थायो थ' नोंथांमोना फिसखौ नाय जोंनि एसटिफ्रा होनांगोन 500 पेपार 1 आव आरो थ' नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव दङ आरो बेनिफ्राय बटबा नोंथांमोना नुनो मोन्दों 600 थ' बेबायदि होनाय दङ आरो थ' जोंहा 600 बेबायदि 1200 जाहैगोन थ' बेखौ जों उनाव गासैखौ मिथिगोन बेनिफ्राय नोंथांमोना नै पेपार 1 and 2 बा बेबायदि जायो आरो थ' लोगोफोर जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन सफैगोन अब्लासो नोंथांमोना मिथिसिगोन मा नांमारगौ आरो मा डकुमेन्ट्स नांगौ नाथाय लोगोफोर बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना डिप्ल'मा थानाय जाथारनांगोन दा बेयाव नोंथांमोननि क्वालिफिकेसना एचएस पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय डिप्ल'मा नांथारगौ बेनो जाबाय एलपि स्कुलाव थ' नोंथांमोना जायफोरा डिलेट दङ थ' नोंथांमोनाबो CTET होनो हायो आरो जायफोरा बिएड दं नोंथांमोनाबो होनो हागोन आरो जायफोरा ग्रेजुवेट नोंथांमोना डिलेट दङ अब्ला नोंथांमोनाबो होनो हागोन आरो जायफोरा एचएस लेभेलाव पार्सेन्टआ खम नाथाय ग्रेजुवेट आरो लोगोसे डिप्ल'मा दङ अब्ला नोंथांमोना इउपि स्कुलाव एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन थ' लोगोफोर बेनोसोमोन दानिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ डिप्ल'मा नांथारगोन जायफ्रा डिप्ल'मा गैया थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा बेनो जाबाय CTET एबा आसाम टेटआवबो नोंथांमोना हानाय नङा दा बेनोसैमोन लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन